Hello logofor, नै जोंहाबो मिथिमोनखौ दोनफैबाय स्टेशनाव ओमफ्राय थांनो ओंखारबाय स्टेशनबो मोनफैबाय। हेल' आदा थांसैलै जोंहा होमबा फैफिनदो लोगोफोराव फैगोन एकदम बेनो फार्स्ट टाइम आरोना माबायदि मोनदो? मोजाङानो सानावथ' नुवासै मोनायावल' नुनाय जाबाय आरोना सानावथ' टाइम मोनासै सिगां फैनाय ट्रेना 11टायाव फैगोन ओमफ्राय दा बेसेबां टाइमा? 10 मिनिट दंबावो 11 जानो साफालायदो साफाखा साफायैनो आब' लखिमपुराव फैना माबायदि मोनदो? बिराद मोजां मोनदों। नोंथ' लखिमपुरनि नङा बाक्सानिसो। बाक्सानि थेवब्लाबो आंखौ बिराद मोजां मोनदों। बेरायजोबनो मोनाखिसै आङो आसा थाबाय नेक्स्ट टाइम फैगोन आं गोबाव थागोन आरो बेरायजोबगोन। स्टेशनावलाय मानसिफ्रा नेगासिनो सासे बिदा नोंथांमोनाव बिसिनो फैयो जमा जाबानो जाबाय। ट्रेन नेगासिनो बाय गाखोसिगोन गाखोनोसै ट्रेनाव गाखोनोसै बिथांमोना जोंबो थांफानोसैहाय ओंखारला बेसे 21 24 बै जोंदोंमोन नैबे न' जोंदोंमोन स नैबे नोंसोर गाहायावनो गाहायनि मोनसे खिन्थु गाहायावबो थांजागोन आरो दैनि गायाबा मबाइल गासै खाना लांबाय आरो बेसे नाम्बाराव बुजायोदि ओमफ्राय जोङो दा न'आव थांफिननोसै आरो आब'मोनखौ गारबोबाय ओमफ्राय दा जोङो न'आव थांफिननोसै ओमफ्राय जोङो दा आदा बाजै जोङो थांफिननोसै जोङो गारियाव गाखोफिननोसै लोगोफोर जोंनि गारियाव बे मानसिया खम गारियासो बारा मानसियाबो मालाय दंलाबायजोबो गोजां बोथोराव एसे खम जायो खोमा ना थान्दा मोनबाय आंनियाव बिराद थान्दा मोनबाय गोजांबाय ओमफ्राय आरो जों एथ' हरालागै थाखानोबो जाखायाना जोंनि गारिया बेनो लोगोफोर जों गारियाव गाखोनोसै थांनोसै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय लोगोफोर बाय बाय